Simna Block Committee Tipramotha YTF TWF Liwi Hazamara Block Deputation Relay Tongo Sini Ozaga Sini Main Dabi Rokuka Ozaga je PMAY ni je Nok Rock abo abo Sini serial di Pai Tongo di Ozaga je serial Tongoni abo ni maintain kelainnya marane abo kuno ulta pulta kelai angkai semu abo nasik Tonglang tebo Tongo Ozaga kebangma beneficiary list kelai tadi Sini je tabuk Sini committee kelajak Tongoni BCO committee no sung committee by consult kelai no joto beneficiary list no karibo tebo lama থেকে আরম্ভ করে যত
যত স্কিম ন চিনি ভিলেজ কমিটিনি চেয়ারম্যান দङ জায়গা ও জায়গা চিনি মেম্বার্স দङ বরং सुङैनो मनिटरिं कमिटिनो सुङैनो যত सामुंमा खालायनाय हायाखाय जों दिनै जेबाबे ब्लक डेपुटेशन रिजाखा जों जुदि कक रकनो मानियांखाय जों जे दिनै डेपुटेशननि चिनि जे मेमोरेन्डाम रक जुदि माने जायगांखाय खिनांगो भबिष्यत जों अबनसलायता कतर आन्दोलन खालायनो बागै जों रेडि दंनाय हानि बागै जों गभर्नमेन्टनि तारिख कयनान मोनसे ब्लकनि भिडिअनो कयो जे दिनैनि डेपुटेशननि बिसिंथि যদি কোনো स्किमाव जों बेनिफिशियारि सिलेक्ट खालायतानि दं लामा खालायतानि दं एफएफसि नि रां सोबायतानि दं जत जागावनो जोंनि मनिटरिं कमिटिनो नि कनसाल्ट खालायो कोनो सामुं याग्रि मानगलाक ओ जगह गोबांमा दाबि नसिनि उल्लेख खायदों स्पेशली चारटा दाबि थैनो माने बेसेबां इम्पोर्टेन्स रबै एफएफसि नि जे रां सोबायतानि 15 फाइनान्स कमिशन नि जे रां सोबायतानि आ जगह ब बेनिफिशियारि नो जों सिलेक्ट खायनाय ब लामानो खालायजानाय अमरनो थैनो जों दिनै ओ जगह नाहार मुं माने चिनि जत लुकुरकनो ओ जगह सुबिदा रेनानि ओ जगह कोनो माने पार्टी नाहारियावै जे लुकुरक माननानै नांगौ बरक माननानै बागैनो दिनैनि डेपुटेशन हामबाय दाबुसु जरदै जों ब्लक बिसिङाव हाबजाक गाय खनाका भिडिअ बकरे एडिशनल भिडिअ बकरे হয়তো बंनि जेकुनु प्रतिनिधि अथवा जेकुनु खरसा अफिसार जुदि चिनि थानि ना हापायखांखाय जों बरनो चिनि मेमोरेन्डाम रिद हरनाय ब्लक नि बिसिं किन्तु माने केबन कसा कर्मनि जाया जतनो रिउइ दङ सुबिदा ने कक खाइ दङ सबते ता कक किनम दङ जतनो सुबिदा दङ माने जतनो केबन इब्रा मता खायो ने केबन बंकि खाइ दनिया ना जों तिनि अर रेना नागला खामन जदि न चिनि मेनु मनिटरिं कमिटि नो कनसाल्ट खायो जुदि सामुं खालायजा कांखाय जे अम हाय तिनि डेपुटेशन रेगला खामो ओ मनिटरिं कमिटि नो कनसाल्ट खायो सामुं खायो हिनि जों तिनि अर डेपुटेशन रिलाय दङ हामबाय Simna Blok Committee, Working President, YGP, yang masih yang kita baca. dokumen tabuk Big